नै जों दिनै माबायाव दंफैयो मा गामि होनोमोनलाय मा जायगा दंलाय पाटगावआव दंफैयो ओमफ्राय नै पाटगावनि गामिखौ एसे देखायसै ओमफ्राय उल्थासो देखायबाय जों गारि सिङावसो दङ नालाय स' ओमफ्राय जों अबेबा लाव फिथाइ दङनो बेयाव नायहैनोसै आबो गिथा अबे जायगायाव दं एसे बुंनानै होदो आंथ' दा मिथिया जाहैबाय माने सासे जोंनि मा होनो फंबाय आरो बियो दाख्लै आंनो लांनानै हैदोंमोन ना मोनसे माने बागान बिराद गिदिर दं आरोखि ना ओमफ्राय ओरैबायदि गोथाव माने बाहाय खुनु माबा गैया अर्गेनिक आरोखि ना बियो मैगङा बिराद गुवार आरोखि दा नोंथांमोननो देखायगोन आरोखि जों थांगासिनो दङ जों लामायाव दा नै गारि सायाव दङ दा लाव फिथाइया बेसेबां दङ जोङो बेखौ नुयोबा नोंसोरनोबो देखायनाय जागोन आरोखि ना नाजों जाबाबो दाउजों जाबाबो दाख्लै गाहा जाखांनानै ओमफ्राय जोंखौ नै दिनै लाबोदों जों जादोंमोन आङो दाख्लै ओरैबायदि गोथाव जाबाय ओमफ्राय आं लोगोफोर माबायदि लाव फिथाइ माने बुहुत थुमफ्रुबो दङ ओरै गलबो दङ ओमफ्राय गोलाव जादबो दङ आरो ना ओमफ्राय थुमफ्रुआ साबसिन आरो जानो एसे दैसब माने जै सारायाव होबाथाय माने ग्लेब थांखायो दा जों बेखौ ओमफ्राय जोङो लोगोफोर लाव फिथाइ लायखांनानै ओमफ्राय जोंहा मोनसे फिसा पार्टि दङ बिश्वकुर्मानि ओमफ्य जों बेयावबो एसे जागोन लोंगोन आरो स' बेखौबो देखायगोन दे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ दहायनिफ्रायनो लाखानायखा आङो बैनिफ्राय मोनसिगोन माइबारि बागानाव नुबाय आङो मोजांखानायलाय गामिया ओरै माइबारि ओरै माइबारि गेजेराव लामा नोगोद मोजांखा मा होनो बिराद हांसो माबाबो आरो ओरै हांसोलायनो मैसो खुथि ना मा होनो बिदिखौ ना मैसो खुथिबो दङ नै आं जाहारबारि गामियाव नै बुहुत मोजां मोनफैदों नै फैनानै मोसौ बाथोन मैसो बाथोन दङ नैबे मोसौ बाथोन बै मैसोबो दङ लागाय लाथाय गाइखेर फियर मोनथारो होमबालाय ना बाव लोगोफोर सोरबा जाहारबारिनि जुदि आंनि भिडिअखौ नायोबा नै जाहारबारियाव फैदोंमोन बिराद मैसो बाथोन फियर गाइखेर लाव बागानाव थाब फैदो नङाबा दा लाव बागानखौ नङा मोजां लादे आखाइ मुहर नाङा दे आजा नोंहा बिदि नङा ओरै हम आंनि बायदि औ बिदि हम बिराद माबा जाबाय नै मोनाबाय एसे ओमफ्राय होमबाबो बांद्राय मोनाद्रायाखै ओमफ्राय लावखौहाय बोरै नुबावगोन दे दा मोनाबा टर्च सुयै देखायगोन लोगोफोर आं नोंसिनो दे होमबा बारा मोजां देखायनो हानाय नंला मोनाद्रायबाय मैसोल' नुयो लाव बागाना नै मोनाफैबाय ओमफ्राय नै बागाना मैगं बागाना ओरैबायदिखा मा दामखोलै मा दामखो इलाय माखौ लागोन थाइनैखौ लानोसै खोमसि जाफैबायना माबालै गरम बारा दे आंनोबो थाइसे गावनि बागानसो मोनखो ना माखो आंनो बेखौसो लागोन दांहाय ना बे थावा जागोन बे बारा गोराखौ दाला एसे गोरलैखौ ला कमलाथ' पाल हय ना बन्द' खालामना लाफिनलाय दायो दानरा दे কি কি আছে আৰু
ओइ बे मोजां नङा दां ओइ दांनायसो गोरलैखौ মানে ভ্যারাইটি মানে তিনটা ভ্যারাইটি আছে তো এইটো কেনেকুৱা এইটো দে একে দাম দামটো একে এটা দে এটা দুটাটা ল'ম মোৰ দে খাটিয়া দে नै थाइनैखौ लाबाय आं औ लाबोदो डिजाइनखौ सानै नायनो आंनि आंनाव मा सानै सासेल' ना आखाइजों लाबाय बोथिनै बोथिसे थोननो ने दे हालाय हालाय देलाय हालाय आदा किमान एटाके दाम जों माबा प्रग्रामाव सफैबाय दायो ओमफ्राय लोगोफोर आङो ओमफ्राय आंनि सिगांनि पुराना गारियाथ' आङो माबाबाय सिगां माने चेन्ज खालामनाय बायदि जाबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय आङो गारिखौ गोदान लाफिनदोंमोन नालाय ओमफ्राय स' आङो गारि लानानै आङो सप्तानै जासिगौमोन ओमफ्राय आङो जेब्लानाखि आङो गारि लादोंमोन अब्ला आंनि माबाया मा होनोमोनलाय मबाइला गाज्रि जानानै दंमोन ओमफ्राय बेखायनो आङो नोंथांमोननो आंनि गारि गोदानखौ देखायनो हायाखैमोन ओमफ्राय स' नियम बायदि आङो माने बिश्वकर्मा बा माने बिश्वकर्मा होमबाबो आं गारिखौ माबा मोनसे फुजा होगोन होननानै आङो साननानै दंखायोमोन ओमफ्राय बोरैबा बिश्वकर्मा फुजा जानायजों माने ग्रोब मिलायनायखाय आं बागेश्वरी मन्दिराव फुजा हैबाय लोगोफोर ओमफ्राय स' आंनि सिगांनि गारिया माने वेगनारमोन ओमफ्राय दा आङो बिनुखौ लाफिनबाय ओमफ्राय आङो सिगांहाय माने ग्रे कालार नङा सिलभार कालारमोन ओमफ्राय आङो दायो आंनि बिनु गारि गोदानखौ आङो गुफुर कालारनिखौ आङो मोजां मोननानै गुफुर कालारखौ लादों स' आङो गारिफोरखौ माने गुफुर कालारखौ बांसिन मोजां मोनो नालाय बेखायनो आं गुफुर कालारखौ लादों